Lombaika जों तिनि बोसकांनि संमारिनि 2023 नि रेजाल्ट न तियै चिनि जमातिया खदाबाय तै मयल जे तैजुलजाक संगां मयलनि अरनि जागाव गोबांमानो अमताहाय जे इलेक्शन तियै अभिगता आंलायलेहा बेतै बेहायनो जों ताबक तिनि तो विशेष के चिनि मयलनि उद्योग बायनो खायलाय माने संगां मयलनि ओंखे अरनि जागाव संगां मयल ओंखा ओमपी एरिया क्लाइबो ओमपी एरिया टोटल संगां मयलनि आन्डार 41 टा पारा 41 जन चौधरी बरन तैबै चिनि ओमपी एरिया जमाति हदाबाय दागेजाक उ मयल एरिया पंचायतनि आन्डार दंगो ओंखे अरनि जागाव जों तिनि जे बरंनि बोसकानि संमारिनायाव तैबै कायसा साख्लायमों साख्लायजा अरन जागाव चिनि मेडियासनो कक थुफायमानि बंनि बेलायनो खाखा हामारौ जों थांनाय इलेक्शनाव बाहायनो ओ 41 टा पारा चौधरीनि पारमिशन माया हंखे जमातिया पाराव कुनो पार्टीनो मिटिं खायमाया हाइख्लाय सिद्धांत रजा हंखे ब मोटामुटी आवाय खायमानिबो हाइखेनो बराव जत पार्टीनो जतनो बेलायनो चौधरी सनो बरम रवैनो कहा खलायनो बराव अब खायथांहा पालायबै थांहा हंखे बोसकां बाहायनो आं कयनाय जातेर बोसकांनि 2 तारिख मार्च मासे 2023 जे रेजाल्ट नतै बेहायनो ताबसिनि पाचाय सं जे चौधरी सनो साख्लाय तंमनि बनि हाइखेनो पालन खायलायनि बाङै तै बेहायनो अरनि जागाव जों चिन्तायफ्राव मयलनि कर्मचारी कमिटिनि जे प्रेसिडेंट बसावै थांहा संगां मयलनि अर जागाव चिनि हदा रायदाव न रजाक दङ परिष्कार जे रायदा जे सनाजाक जे बनमानि याहखे बनि मतेन जों खायनि बायद मांनाय तमानि हमले जों गोबांमान नुगला हाम ताहि जागाव नैनि खाखा मात्रनो जतनो अम पार्टी ही आसाय फैया उबनो यांगवाइसा हाके खायो हाइफानो बराव आसले ब लुकुनि आन्दाराव तंगो ओंगे ब जदिबो कायसा लुकुव सामों हाया ताङै रल हांके बनो चिनि तखायबै लुकुनि जे चौधरीनि माध्यमे चिनि तखायबै बनो ताक बसकांनिव अब जागनाय यापिरे कराग ना जागनाय ब परिष्कार हा चिनि प्रतीकता चौधरी थानिव उ सार्कुलानो बागै रहजाक बनि मतेनो नाजागनाय हंखे आं कयनाय जाते चिनि जत ताखुक संनो जातेर बसकांनि इलेक्शनाव तैबै बत खेला हायसे चें उपाय बंनायनो जेफा दलसा ब पाइनाय के पाइमानि साथेव आनि सिगां जे सायथांमानि हाय पाइमानि जागाव जे पाइनाय आं बरनो कयनाय जाते नराव बसकांव जे चालगवानि बनतै बेसे चिन्ता खायो बाहाके शान्ति सम्प्रीति रक्षा खायो चालगलायनाय जत बाय मिलिबै समाजनि बाय निनि प्रशासन बाय बसक जरातैबो चिनि जे एरियाव ओमपी एरियाव जे डेभलप खायमानाय बनसे जों चिन्ता खायलायनाय बनि नसे जों वासगलायनाय जाते के बनो जों सरकार फायला हानै के बनो चिनि एमएनएसि चिनि बरक जों नुमने ताबक जरा बैनिस्लाय बेलायनि तलाव कलगजाक जों तिनि ताबक जरा चिनि एरियाव नुमनि मोटामुटी जतनो सामखाय जानायबो सामांनो ओंखे बनि सामखाय जानायनि परिबार सि जदि उमताहाय ओंलायले हांखे केबनि दुकान तखारल हा गारि तखारल हा बा बनि नक तखारल हा हायखा हांखे बेलायनि ब खति ओंलायनाय एमएनएसि जों करिव हायनो बनिसाय कलग जाङै दंगो चिनि बरक ओंखे आं बनि बाङैनो मा कयबो जाते उ सामगोना जों बसकांव शान्ति सम्प्रीति तै बेहायनो चिनि हदानि जे रुल तै विभिन्न चिनि पारानि बिख्रा चिनि जता रैसराय बसाबुतिनो जों बरनो बाहाकेति सालायनाय बनसे जों वासगलायनाय अमताहाय सामों हायानो तांलायबाय जाया फायदे जों जत मिलिबै चिनि सामाजिक जारा एनजिओ सामों तांनाय समाजनि सामों तांनाय विभिन्न संस्थानि तांनाय
tei bibinno rajniti bodol joto miliui जों bwskango chini unnayonno se जों tangui thanglainai omo tahaino जों khibilaiwi ang jotono no koibo ani bumung hingke Bilom Bosaran Jamatia Songgang Moyol Ompi Gumutini এক বাইজার tei bahaine tabuk botoman tomonke Jamatia hahodani joyen sekhatri ani pus tongo onke haifan ang jehetu tabuk moyol songbai uddog khe je moyol songbai press meet khaimani ba ang besibag moyol ni obodike thangi ma tongo jehetu orni ek baijar bo tongmani ba onke ang koboknai ang jotono koboknai chini Jamatini sathe satheo tei besini ompi hangke to kabangma dofani bisisena ang nugmani oinoni saitei ni sinra kabang kaipeng tongo koloi tongo riang tongo debroma tongo molsom tongo haiklai kabangma ni sini ompi area tongo ang boroni phaisin jara समाजनि सामथांनाय सोंनो कबागो नरक बहायनो नरकनि समाजनि उद्योगतै नरक बहायनो उद्योग नाजादि जों बहायनो नानाय नरक बायजों बायखे मिलिवै जोंनि समाजनि तै बहायनो तै जोंनि त्रिपुरा रायजोनो जों काहा क्रंखेनो शान्ति सम्प्रीति यासाग्लायनाय हानि बाङै आसोंना जतन थानाय कबागै आनि कक्सामानो अरनो बथाका जतन खुलुमबायखा 28 फेब्रुवारि 2023 नि सालमारि तिनि जों अर संगां मयालनि ऑफिस ओ ऑफिस तिनि जों प्रेस मीट कायसा खायन हिनि मा आसलायखा बुस्कारनि कायसा का बार्निंग इशू नतुई बार्निंग इशू बोलते का 2 तारिख मार्च इलेक्शन नि रिजल्ट अंखानाय ओ बनतुई जों तिनि प्रेस मीट मा खायलेनि मा आसलायखा आंगा अ जागाव जोंनि प्रेस मीट नि ताकुक सोनो हामबाय माराबो ताइ जों आरो प्रेस मीट खायथानि आनि गांदारा दंगुसिनि संगां मयालनि पासाय कृष्ण साधन जमातिया ताइ बनि गांदारा दंगु जोंनि संगां मयालनि एमप्लॉय एसोसिएशन नि एडवाइजरी बिलम्ब साधन जमातिया ताइबो दंगु बनि गांदारा बाबागुरिया मिशन नि एक्स प्रेसिडेंट ताइ दंगु जोंनि एमप्लॉय संगां मयाल एमप्लॉय एसोसिएशन नि सेक्रेटारि ताइ आनि याग्राबो सेक्रेटारि बाबागुरिया मिशन नि सेक्रेटारि दं ओंगे जों तिनि विशेषके प्रेस मीट मा आसगलायमनि कारण हंखलायनो हाय प्रिवियास इलेक्शन नि रिजल्ट अंगमनि परे रावगो किसु किसु जागाव किसु दुर्घटना गतेमानि रगनुगु बा अप्रीतिकर घटना गतेलायमनि नुगु कायसा बाय कायसा कपलाय केसे हनै किसा वालाय सुलाय राव खायलायमनि नुगु ताइबो नुगु किसु पाब्लिक सम्पद रगनो नष्ट खालायमनि काजे उमहाय इंलायमनि तो साया कारण सरकार तो কোনো না কোনো পলিটিক্যাল পার্টি ফাইনাই যে কোনো পলিটিক্যাল পার্টি नि सरकार फायो हफानो बत पाब्लिक नि रक्षणाबेक्षणानि बाङै पाब्लिक हामारिनि बाङै सि सरकार फायो बे अ जागाव जों पलिटिक्যাल पार्टी खायनाय राव लिडारशिप जारा खाय दनाय राव केसे केप्लाय हनै केसे न सातक पिटक खायबै दंमा राव जों प्रिवियास इलेक्शन नि रिजल्ट हबो नुमाबा ताकलाय 2 तारिख रिजल्ट डिक्लेयर इंगमनि परे जे कुनु पार्टी फानो कप्लाय इंलांथों हायफानो जों जोंनि ओ मयाल संगां मयाल एमने तो जों 41 टा पारा जमातिया पारा 42 टा पारा जमातिया पारा जों मयाल खाय दङो जे अ बिसिङाव फानो पासापासि जारा दंनाय राव जोंनि मयालनि फादारा दंनाय राव फानो आं जतनो गोसां काहाके दंलायानि शान्ति सम्प्रीति रक्षा खाय दंलायानि बाङै आं जत दफानि बरगनो जोंनि संगां मयालनि पक्ष থেকে বা संगां मयाल एमप्लॉय एसोसिएशननि पक्ष থেকে आं कबावो अरनिया
आं किसा समूह हा आंनि सिनिमुं सिराजाक लियाब्ला आंनि सिनिमुंखौनो संगां मयालनि एमप्लयि एसोसिएशननि प्रेसिडेन्ट ओंगे जों जतने थानि कबावगानि मुसुगु ताई जतनो रिमाइंड खायरवानि बाहायनो मुसुगु तमानि हमाले जों जमातिया खायै सुसिंखल भाबे लुकु पालाय हदा पालायबै समाज पालायबै फाय दंमोनि ओ सुसिंखलके दंमोनि जागायाव जों उसिंखल ओंखांख्लाय जोंनि समाजनि बांगै जोंनि लफानि बांगै जोंनि हदानि बांगै बगायसा कलंकनि अध्याय होननाय काजै से कारणे आं एवं चिनि मयालनि पक्ष থেকে अमहाय जाहाते केबो तांबायलांथों हायहनै आं कबावगु ताई अरताय कैसा रिमाइंड खायरवानि मुसुगु जों এই যে सुसिंखलके दंमोनि बांगै जोंनि जमातिया प्रथम 2017 कास्टमारी जमातिया कास्टमारी एक्ट 2017 जों कैसा कास्टमारी ल मावो ओंके अ जागायाव परिष्कार भाबे सुइजाक दङ 16 चैप्टार 16 नि 164 जे जारा अप्रीतिकर घटना खायनाय बा भायोलेंस खायनाय दङ अपराध हिसाबै शास्तिमूलकनि व्यवस्था चीनी हदानि तरफ থেকে आइन पास खायजाके जों माने लिगेल आइन चीनी भाव दङ एवं जों मावो সেই মোতাবেক যদি কেউ अपराध खाय तंखांख्लाय योगी हांख्लाय जों आयांदि फान हियानि बाद दौनाय काजै के न केबो कायसानि सम्पत्तिनो नष्ट खायनि बा कायसानो नष्ट खायनि बा बुटक खायनि जाहाते केबो बोखाताना लांथों आर जारा कप्लाय इंनाय रबा कप्लाय इंके सरकार फाइला हांके बा तेइसी पाब्लिक न नाहावै दुलुय नाहावै दल तरवानि दल हावानि बरन बा रसरै सिनाहावै तुय दुलुय तंलायानि सिनांगो काजै जों बुसकांग रेजाल्ट 2 तारिख फाने 2 तारिख या अन्यान्य दिनते 1-2 दिन परे 3 दिन परे 4 दिन परे फाने बुसकांग जत दिन थांथों कोनो अप्रीतिकर घटना या बा शान्ति शृंखला बजाय नारगै जों जोंनि ओ मयालनि बिसिङा बा मयालनि फाताराव पासापासि तंनाय रगनो हायहायनो तैबायसा आं कबावफिबो जों जत काहांखोंखे तंलायनि बांगै जतनो हामबाय 2023 सालमारि चिनि संगां मयालनि तैगै कायसा बसकांनि चंमारि 2 तारिख रेजाल्ट अंखागानि कक्तमा तैगै प्रेस मीट किसा खायलायगानि हि इंलायजामानि अरानिवा चिनि मेडिया बाय संनो बेलाय हामबाय और जोंनो कक किसा नाफायमानि बांगै बाहाय हमाने चिनि जमातिया समाज ते संगां मयालनि तैगै आं आनि चिनि मुंखे कृष्ण साधन जमातिया संगां मयालनि पांचाय अरानिवा जे बहुत लेखा लायमानि तैगै कप्लाय इंमानो केचे इंमानो बत बसरनि तैगैनि अमाहाय इंलाय दंगो ओ कप्लाय केचे इंथानिवा केबो बुलाय तगलाय बा हाया सामों तांयागै कचों काहानो खाय थांमानि बांगै जों जतननो जे राजनीति खायनाय रंनो काहामके तंगानि बांगै कबक जागो तेबो चिनि मयालनि इंगै जों पारा आगेबो सालायजाक दंगो जे जमातिया समाज चौधरी संबाय आकमबाय कोनो पारानि तै कायसा पाराव गंडगोल जेमन यानातै बा नष्ट खाय यानातै अमाहायनो तैगैनो जों सालायजाक दंगो जदि केउ नष्ट खायनि थांहा बा आक्रमण खाय थांहांके बनो जों किसा मानायलायनाय बरावबो हाय तांलांथों जतबा काहा गोरों तंलायनि बांगै जों मयाल पक्ष থেকে যতनो साख्लाय जागो हामबाय।